एक्सुवेलि नोंथांमोना सानोमोन बर' हारियावल' मोनसे दावराव जायो होननानै, बर' हारियावल' मोनसे भाइरेल जायो होननानै। नङा, टटेलि रं। एक्सुवेलि नोंथांमोना सानोमोन बर' हारियावल' मोनसे दावराव जायो होननानै, बर' हारियावल' मोनसे भाइरेल जायो होननानै। नङा, टटेलि रं। बर' हारियावल' मालाबाबो दावराव जाया। ट्राइबेलानो जा सोरबा गुबुन हारियानो जा, दावरावा गासैबो जायो। मालाबा समाव सोरबा गोरोन्थि मावो, दा आंल' गोरोन्थि मावा होननानै आंबो साननो हाया। आंनि लाइफआव माब्लाबा मोनसे आंबो गोरोन्थि मावफ्लांनो हागौ, बै बाथ्राया मोनसे जानानै फैयो। नंगौ, नै जोंनि बर' हारि नङा, बियो सासे राभा मानसि। राभा मानसियाबो बेफोरबायदि जानानै फैदों। मोनसे हिनजाव हौवा गारना खारनाय, नैबे गथ' सानै दङमोननो। दाखालैनो सानबासो जाबाय आंनो भिडिअखौ हरनाया, सासे राभा मानसिया। नाथाय आं आसामिसखौ बारा बुङा नालाय नैबे चेनेलाव आरो आसामिस। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय। आजिखालिलाय माथो बुंबावनो रा, माने फिसाजोनि सोलाय बिमायासो खारग्रोयो होनलाय ना। गथ'फोरा देरस्लाब मोनै बिमाफोरा माने बेफोरबायदिनो गुबुनजों मोजां मोनलायना थाखायोमोन खोमा। खारनाय बारनायखौ गोबां जोङो नुबोगासिनो दायो। बर'बाबो बेनो, ओमफ्राय गुबुन जाथिबाबो बेनो, खारनाया सेमानो, दाबो सेमानो दोङो। सिगांबो नुबोनाय जाथाय, ओमफ्रायो दासिमबो बेफोर जाथाया गोमानानै थाङाखै। बेफोर जाथाया दाबो जागासिनो थायो। ओमफ्राय सोर सासेखौ माबाबावनो, सोर सासेखौ हेल्प खालामबावनो मानसिफोरा, सोर सासेनि हिनजावखौ नागिरबावनो, सोर सासेखौ मोजाङै दैथायबावनो जाखो? गोबां मानसिया सानग्रोनानै लायो, गावनि हिनजावा मोजां दोङो, गावनि हिनजावा स्मार्ट दोङो, बेफोरबायदि सानो। नाथाय आंबो बुंना लाया, आं गावनो जोबोद मोजां। आंनि लाइफआव फुथुरि हिसाबै गोबां आंनि लाइफआव आंबो मोजां जाना थागोन, बेफोरबायदि आं साननानै लाया गावखौनो। जानांगौ आंबो मालाबाबो समाव मोनसे गोरोन्थि खामानि मावफ्लांगोन आरो मालाबा समाव आंहा मोनसे गोरोन्थि फैफ्लांगोन। दा बेखौ मानसिफोरा, खायफा खायफा मानसिया बुजि मोनो, खायफा खायफा मानसिया बुजि मोना। बेखौनो बुंनो सानो, सोरबा गोरोन्थि मावोब्ला जोंहा निमाहा होनायाबो जोबोद गिदिर खोथा, निमाहा होनो नांगौ। मोनसे जाथायाव जाना थांनाय, दाख्लैबावैसो भाइरेल जाना थांनाय फैसालि ब्रह्मआ गोबां लासिंसिं जाना थांबाय। दा बेयाव गोबां मानसियानो कमेन्ट खालामनानै बुंदों फेसबुकनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों, बे फैसालिखौ निमाहा होनाङा होननानै। अब्लाबो आं बुङो, जोंहा जि बाथ्रायाव नोंथांमोना बुंबाय दोङो निमाहा होनाङा होननानै, दा निमाहाखौबो जोङो होनोबो गोनां जायो। मानो होनबा बिहाबो सासे हौवा दोङो आरो बिहाबो सासे गथ' दोङो, बैफोरबायदि। दा फैसालिनिल' नङा बाथ्राया, गोबां भिडिअ हिनजाव खारनाय, हौवा खारनायनि बागै भिडिअखौ नोंथांमोना साननानै ला आरो बेनिनो बागै बुंदों। सोरबा सासे मानसिया गोरोन्थिखौ मावगोन होननानै मावथारा आरो गोरोन्थिखौ माब्लाबाबो मावा होननानैबो थानो हाया। मालाबा समाव जाफ्लांखायो गोरोन्थिया, बेखौबो जोङो निमाहा होनो हानांगोन। बेखौनो बुंबाय थायो आं भिडिअनि गेजेरजों। दा बुंगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै, निमाहा होबा गोबां मानसियानो बारद्रायबाय, उननि लाइफनि गथ' गथायफोरा मा जागोन बेफोरबायदि निमाहा होबाय थायोबा, बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुङो। नंगौ, जोंहा निमाहा होबाय थाबाबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो गोबां बारो। बेखौ निमाहा होदो दिनै जोङो, गाबोन मोनसे गोरोन्थि मावोब्ला जोंबो निमाहा मोनगोन, बेफोरबायदि सानो। नाथाय बिदि नङा, जोंहा निमाहा होनायाबो जोबोद गिदिर खोथा जायो। मानसिया मालाबा टाइमाव निमाहा गाब्र'फ्लाङो। दा बेयाव निमाहा होआलासिनो मानसिफोरा हमथाबबाय थायोबा, दिनै मोजां, गाबोन बियो मा जानानै थाङो? मालाबा थैबायबायोबा बिनि गोरोन्थिया सोर जागोन? बैफोरबायदि मोनसे जानानै फैयो। बेनिखायनो जोंहा रायजोफोराबो एसे साजा होनांगौ, अब्लाबो निमाहाखौ होनांगौ माबा मोनसे दाय मावोब्ला। दा बेनो, जोंनि बर' हारियाव सोरबा निमाहा होनाय थायो, होयै थायो। गासिबो रायजो राजायाबो समान नङा नालाय, बेखौनो बुंनो सानो आरोना। दा नैबे भिडिअखौ हरदोंमोन आंनो सासे। दा बेखौ आं बर', आं सोंदोंमोन बेनाव मा गामिनि, मा माबानि होननानै, गामिखौ खोन्थाहरदों। ओमफ्रायो बेयो राभासोनो आरोना, बर' नङानो। दा बिसिनियाबो बेफोरबायदिनो दोङो, जोंनि हिन्दुफोर बाय जोंनि माबाफोर बायदि, बर'फोर बायदिनो जायो। सोरबा हिन्जाव खारनाय,। सोरबा हौवा खारनाय, गथ' गथाय खारनाय, बेनाबो गथ' सानै दङमोन आरो। दाख्लैनो हरदोंमोन आंनो सासे ब्रादारा, ओमफ्रायो बुंहरदोंमोन, बेयो कार्बि आंलंनि साइडनिनो आरोना, मानसिया राभासो। ओमफ्राय आंनो बुंहरदोंमोन, ओमफ्राय आंथ' असमिया बुंनो दों भिडिअखौ बेखौ सेयार खालामनो होननानै। आं असमिया रोङा नालाय, असमिया रोंगो, आं चेनेलाव माने असमिया भिडिअ, आसामिस भिडिअ बानाया नालाय, बेनिखायनो आं बर'जों होबाय आरोना, बर'फोरा एसे नायथों होननानै। जोंनि जाथायाबो बेफोरबायदिनो जाबाय थायो बर'नियाबो, बेनिखायनो होनाय जाबाय। दा फैसालिखौ लानानै गोबां मानसियाबो दावराव खालामदोंमोन, दा मौ थाखो, मौ माखो, न'आव फैदोंब्ला मानो भिडिअ खालामनो हायाखै, गोबां मानसिया बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंनो। जेम्स ब्रादाराबोथ' होखाबाय। बेनोसै आरोना भिडिअआ। दिनैनि भिडिअआ गुदि गैया बिजौ गैया बायदि जाहैबाय। फुल डिटेल्सखौ आङो खोन्थाथ'ला आरोना। जिखि जाया कार्बि आंलंनिनो, कार्बि आंलंनि नङा, कार्बि आंलं साइडनि राभा बस्तियाव थानाय माबा गामिमोन र' बेयो, नायनांसिगोन आं। बेबो गथ' खानाय दंमोन आरोना, खारदोंनो। दा आंथ' आसामिसखौ बुङा नैबे चेनेलाव, बर'सो नालाय आंना भिडिअआ, बर'खौनो बुंनाय जाबाय। राभा मानसि दे। दे, बाय बाय।